मोनसे दुखुनांथाव रादाब। दुखुथिया नखरनि रिना नार्जारी मुंनि आइजोआ गोब्राब बेरामजों भुगिनांनानै दङ। चिरां जिल्ला सान्थिपुर 4 नं अदालगुरि गामिनि थागिबि राजु नार्जारीनि बिसि रिना नार्जारीया बिखानि बेरामजों गोब्राब नारा-नाथा जुजिगासिनो दङ। मिथिनो मोननाय बादिब्ला रिना नार्जारीया बिखानिफ्राय थै राननाय बेरामजों भुगिनांनानै दङ। रिना नार्जारीखौ फाहामथाय होनायाव नखरनि हा-हु, धोन-सम्पति फाननो गोनां जाबाय, थेवब्लाबो फाहामथाय होनो हायाखिसै। डाक्टारनावबो अजानावबो लांनो फैसा थाइसेबो गैला। आंखौ हेल्प होदो रायजोफोर एसेबाबो थाइसे थाइनै। आरो दानि सरकार गोदानबाबो फुराना सरकारबाबो थाइसे थाइनै अननानै होबा हामसिगौ नंबाय आङो। दायो रिना नार्जारीखौ गोजौ थाखोनि फाहामथाय होनो थाखाय फिसाय राजु नार्जारी आरो नखराव थोजासे रांनि आंखाल जानानै फैबाय। बेनिखायनो दानि खुंथाय सरकार आरो रायजो राजाफोरनिसिम अनसुंथाय हास्थायदों नखर आरो गामिनि सुबुंफोरा। अनफावरि रायजो राजाफोरखौ स्क्रिनाव होनाय थंआव जाय जेसेबां हायो रांनि अनसुंथायखौ हरनो खावलायहरदों दुखुथिया नखरा। बेयो आंनि बिसि। हा-हु गैला रायजोफोर गासिबो। डाक्टारनावबो अजानावबो लांनो फैसा थाइसेबो गैला। आंखौ हेल्प होदो रायजोफोर एसेबाबो थाइसे थाइनै। आरो दानि सरकार गोदानबाबो फुराना सरकारबाबो थाइसे थाइनै अननानै होबा हामसिगौ नंबाय आङो। एसेनोसै रायजोफोर आंनि बिनाया। राहा गोथेबाय आंहा हा-हु गैला। मा खायदाबाव जाथि बंस'बाबो रावबो गैला। दा बिहरावनो बयहाबो गोदोलांबाय। जानांगौ जाया नङा साथाम साब्रै जालांबाय रायजोफोर अनदो। थाइसे थाइनै अननानै मदद खालामोबा गोजोननाय मोनगौमोन नाय बिमानै बिमा बे 4 नम्बर अदालगुरिनि जानानै आं बेखौनो रायजो राजाफोरनाव मोनसे मिथिहरनो सानदों आरो खावलायनो सानदों। बेनो जाहैबाय खावलायनो साननाया जाय 4 नम्बर अदालगुरिनि जाय खान्दा होननायनि हिन्जाव बियो रिना नार्जारी, बे दा बिराद दुखुआव गोलैना दङ रायजोफोर। दा बिनि थाखायनो आं खावलायनो सानदों गामिनि जानानै बिथांजोनि थाखाय सोरबाफोर अननानै एसे थाइसे थाइनै बिनि थाखाय मदद हरोबा मोजां जागोन नामा आंखौ खावलायहरदों आखाइ खबजानाय रायजोफोर। अननानैब्लाबो एसेब्लाबो बिनि नखराव बिराद हालोदा गाज्रि जानानै दङ। 2 मासनि गेजेरावनो बिसिनि नखराव 7 मानसि गोमाना थांबाय आरो दा नै सासे जागासिनो दंबावो। दा बेनिखायनो बिथांमोनहा थाखा फैसानि थाखाय बिराद प्रब्लेम जाबाय। नखराव बेराफारसे गोरिब। दा बेनिखायनो रायजोफ्रा अननानै एसे थाइसे थाइनै हरोब्ला मोजां जागोन नामा। आरो जाय दानि सोरखार बिटिआरनि सोरखार बिथांमोनखौबो आं खावलायनो सानदों गामि जानानै बिथांमोनहा अननानै बे बियानि फिसा जायो बियानि फिसानि थाखाय एसेब्लाबो अननानै बिथांमोनहा थाइसे थाइनै मदद खालामोबा मोजां जागोन नामा आं खावलायदों। आरो जाय बिनि जाय बेमारिनि बिफा बेबो जाय पार्टिनिनो इउपिपिएल पार्टिनिनो बिराद योगदान होग्रा बिथांनि जानानै आं बेखौनो नोंथांमोनाव आरो खालामनाय थाबाय आरो आखाइ खबजानाय एसेबाबो थाइसे थाइनै बिनाय थाबाय आरो रायजोफोरनाव। दा आंनि बुंनांगौआ एसेनोसै। आरो जाय दानि चेनेल सालायगिरि दैदेन बसुमतारी नामा बिथांनिसिमबो बे चेनेलनि थाखाय चेनेलाव आं हामबाय होनाय थाबाय आरो बिथांमोनखौ। एसेनोसै आंनि बुंनांगौआ।